खुलुमबाय रायजो राजा नायगिरि बिथांमोननिसिम। दिनैनि टपिकआ बेनो मोजां मोनलायनाय। मोजां मोनलायनाया मा जिराद, मोजां मोनलायनायाव जामब्रयोबा गाब्रयोबा मा लाब दं मा खहा दं बेनि सोमोन्दै सावरायगोन। केमेरा खिथायो फांखा एसे खोब खोब आं बुंनायखौ सेंग्रा सिख्लाफ्रा गाज्रि मोननो नाङा दे। दिनै टपिकआव सुंद'यै फिसा सावराय। मोजां मोनलायनाया मा जिराद, ना गाब दङ ना महर दङ ना जाथि हारि बासिनो रोंगौ मोजां मोनलायनाय। जाय जेखौ हास्थायो जेखि धोरोम हारिनि जाया मानो बेजोंनो जुलि जायो। सोरबा खारफालांनानै बदनाम हरसै। दा इसोरानो दाना हरखादों जेला बेजोंनो सोलियो सुबुं समाजाव। दा गोजोननाया मोननै रोखोमनि दङ। मोजां खामानि मावनानै मोजां हास्थायनानै साक्सेसफुल जायोबा गोजोननायखौ मोनो। गाज्रि रोखोम हाबा मावनानै गोजोननाय लायोब्ला बे अराय समनि जानाय नङा, दान्दिसेनि थाखायल'। हयथ' नोंथाङा सानसे सानसेयाव गाब्रनो हागौ। दा मानसिया मानो मोजां मोनलायो? मा दं मोजां मोनलायनो? सोरबा सोरनिबा देहाखौ लानानै मोजां मोनो, सोरबाया सोरनिबा रोंगौथिखौ लानानै, सोरबाया सोरनिबा धोन दौलतखौ लानानै मोजां मोनलायो। गुबै बाथ्राया बेनो। खिन्थु इसोरजों सोरजिजानाय हिसाबै बुहुमाव दैथायहरबाय जेब्ला बयहाबो मोनसे मोन्थाय दङ, हाक दङ मोजां मोननायनि। दाउमा दाउसा जिब जुनार मानसि दुमसि बयहाबो मोन्थाय दं, बयबो मोजां मोनलायो। दा बे मोजां मोनलायनायखौ नोंथाङा सिनायनो रोङाब्ला जामब्रगोन आरो जेला गाब्रगोन अब्ला नोंथाङा बे हाखरनिफ्राय सिखारफिननांगौआ गोब्राब जागोन। गोबां जेंना जेंसिजों सौसिबोनानैसो फैनांगोन नोंथाङा। गुबै बाथ्राया बेनो बिमा बिफा गैयाब्ला बुहुमाव नोंबो फैयामोन। दा बिमा बिफानि देरसिन बुहुमाव जेबो गैया। बिमा बिफानि खोथाखौ एसे खोनासंनांगौ। बिमाया जोनोम होआमोनब्ला खुगानिफ्राय अ आबो गनाय नङामोन, सिनायनोबो रोङामोन बे आया माखौ होनो अआ माखौ होनो। नङाब्ला मेगनजों नायनानै खोमाजों खोनासेयावबो बुजिनाय नङामोन। जे अ आखौ गाराङाव गाराङा सराय सरायखौ जेब्ला सिनायदों अब्लासो मानसिफोरजों सावरायलायनो रोंदों जे बेखौ ओरैबायदि होनो, सोरखौबा लेंहरनाय बेखौ बुंनो रोंदों। दा बेनिखायनो बिमा बिफानि मोदैखौ सिनायनांगौ, दुखु खस्थ'खौ। बोथिसे ओंखामनि थाखाय बेसेबां हालाय हाफाय जायो। सानसे ओंखाम मोनजायाब्ला माबायदि जायो हालोदा बेखौबो साननांगौ। मोजां मोनलायनायाव गाब्रबाय थायोब्ला मोजां मोनलायनायानो नोंखौ खहा लाबोगोन। दा बिनि थाखायनो मोजां मोननायखौ मोन, जेबो नङा, मोननो हागोन बयबो। थेवब्लाबो बिमा बिफाखौबो साननांगौ, न'खरखौबो साननांगौ, लाइफखौबो साननांगौ, नङाब्ला जामब्रगोन अराय सम। आं मोनसे भिडिअ'आव नुदों जे हौवानि थाखायनो बेसेबां रुखु रुखु गाबबाय। बिमा बिफा थैब्लाथ' गाबबोनायसो नङा, बे मिनिबावगोनसो खोमा। जे हौवानि थाखायनो बिदि मोदै रुखु रुखु लामा सामा गाबनो हायोब्ला हौवाखौ माने गुबुन गोसोथोदों होननानै मिथिनानै हौवाखौ लोगो हमनानै लामा रुखु रुखु गाबदोंब्ला बेबायदि मोदै रुखु रुखु अब्ला बेनि केरियारा मा जागोन? धंस' बे धंस'। उन्दै हिनजावसासो 14-15 बोसोरल' जागोन खोमा। लाइफआनो गैला बेहा बरबाद। हाबा जानो मा मावनानै जागोन बेलाय? रुवाथि थांनानै जानोसै ना हटेलाव बर्थ'नानै जानोसै, सानबैसे मानजिनानै जानांगौ। बिजनेस सोलिनो रोङोबाथ' लाइफआ जोंबाय। जोंनि बर' समाजाव मा जागोन? नायलांदो नोंथांमोना गाज्रि मोनना मोजां मोनो।
थेवब्लाबो आं भिडिअखौ बानायनाय जाबाय रावखौबो गैथारा बियो ओरैनो गेलेनोसो थायो मानसिया सोर रायलायखाय जों थाफाबाय थायो माथो जों मिथिजोबो ना बेखौ गावनिखौ Bangku mandi jinu man, gusi baru pemandu pagi sinoma. दे दाबो जादों लाखिनाय ना हामा बिदियालाय जाखायो ना खनसे खननै एसे एनै गोरोन्थि जानाय एसे बुजायदों जों एसे लाखिनाय दाबो लावखौ सानबावबाय था नोंखौ सानबावबाय दे मा होनो बेलाय मा सानैबो मा होनो माथो हामाना बिदियालाय जाखायो गायनो बरनाम जायोना दाबो लाफिनोबा लाफिनो सिरि जाबाय मोजां रायलायफिनदो मा जायो सानैबो मा सिरि जाजोबखो Ada gimana kaya? मोजां माथो लाखिलायनांगौ ना Gusti nani kan bermain gusti. मा होनो गबिनालाय थांदो अके थांदो लाखिनोसै लाफिनसै थांदो दे रायलायदो जाबायना दा फनदोल' बिदि माबा थाङा आरो नोंबो रावखौबो बिदि माबा मोजां रायलायहरनांगौ बिदिनो मोजां रायलायहरदो दा बुजिसिनो जों बेबो रावखौबो गोसोखायाखै मानसि रावखौबो गोसोखायालै नों माने साना आरो जेबो दै दाख्लै देरसारनाया बेबो नोंखाया रोंसै बियो देरसारा फेक खोथा बुंनो बुंफेरदो होनदो खोन्थादोब्रा मानो फेक खोथा खोन्थालायनाय जादों जाम्बा दांसै बिदि खनसे जागाय नों दा बुजिसिनो बयबो थां मानो फैयो नोंसोरलाय मानसि फैदों माथो थांदो ओरै बारस'लांदो जों दा फन हरदो हामाना बिदि